मानो एसेबां गोथाव गोथाव ओंख्रि जानानै खोन्थानानै आंखौ लुबैहोखो नोंसोरो? लोगोफोर आङो दुखुजों गाबाखै दे आङो जोबोद खुसिजोंसो गाबदों आङो बा नोंथांमोना ओरैबायदि गोथाव गोथाव मैगं जाखायो आरोना मैया आंनो कमेन्टआव खोन्थाहरनानै लुबैनायानो थानो हाला आङो आयु जानो लुबैनानैनो गाबलायलायदों आं दिनैहाय नोंसोरनि ओंख्रिफोरखौ खोनानानै ना आं ओरैबायदि आलासि जाहैनो लुबैखादोंना नोंसोरनियावहाय नोंथांमोना हायोब्ला आंखौ अननानै लिंहरदो ना आलासि जाहैनो आं जोबोद आलासि जानो लुबैदों नोंथांमोननि ओंख्रिफोरखौ खोनानानैहाय सोर आंखौहाय नोंथांमोननि न'आवहाय गोथाव गोथाव ओंख्रिजों ओंखाम जाहोनो गोसो कमेन्टआव बुंहरलाय दे आं मिथिनो लुबैदों आंखौ सोर साबेसेया मोजां मोनो जाहोनो गोसो दे सनाफोर सोरांस्रिया बांद्राय जाद्रायबायना लेबनो फिसाजो मोनबाय नम्रसिनसो जानांगौ बांसिन जोहोलैसो जाबायना आङो दे लोगोफोर बेफोरखौ दोनथ'नोसै आरो आं दिनै नोंथांमोननियावहाय मोनसे बाथ्रा सोंबावनो नागिरदों सेंग्राफोर जा सिख्लाफोर जा सोर साबेसेया गोखा आरो गोखै बांसिन जानानै मोजां मोनो गोखै जाग्राया बांसिन ना गोखा जाग्राया बांसिन आं मिथिनो लुबैदों खोन्थाहरदे दिनैबो दे लोगोफोर दे कमेन्टआव दे दिनैबो आङो नेनानै थाबाय थागोन नोंथांमोननि कमेन्टखौहाय गोखै जाग्रा बांसिन ना गोखा जाग्रा बांसिन जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेरावहाय मिथिनो थाखाय आं नेबाय थागोन दे सनाफोर दै आरो लोगोफोर आङो फंसे बाथ्रा बुंनो सानबावदों नोंथांमोनाथ' आंनो गोबां कमेन्ट हरो मोजां मोनो आङो नोंथांमोना कमेन्ट हरनायखायनो आरो आङो नोंथांमोननि जेसेबां कमेन्ट हरदों आं गासैनि कमेन्टखौबो फरायो मोजां मोनो आङो फरायनानै नोंथांमोना आंखौ जोबोद अननायजों मोजां कमेन्ट हरो थेंक इउ बेनिखायनो आङो सनाफोर जोबथाथाराव नोंथांमोननिसिम आङो फंसे बाथ्रा बुंनानै दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बेनो जाहैबाय जायफोरा दाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै खालामनानै होलांदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट होनो दाबावगारसै फैदो अब्ला आंनि लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो जोङो नायलांदोनि मामा सना आंनि इसा मामा सना आंनि जिउ मामा सना ओइ मामा आंखौलाय मानोथो नाया नोंलाय ना नोंनि बाबाखौनो नेगासिनो हो मामा सना नोंनि बाबाया दा फैगोन नोंनो जाग्रा लाबोगोन दै मामा दै नोंनि बाबाया नोंनो जाग्रा लायनो थांदों नायलाय मामा नायलाय आंखौ नायलाय ओइ इसा नोंनि मामाखौ नायना मामा सना थान्दा बोथोर हाबबाय नाथाय नोंनि नोम्माया नोंनो दाबो गरम जि गांसेखौनो बायनानै होनो हायाखै सना इसा सना मामा आदै हनै आदै होनलाय मामा आदै होनलाय बहाबासो नायनानै दंबाय थायो माथो आंखौबो नायाखै आंनो दहायनिफ्राय रायदावगासिनो आंखौनो नायाखै लामाथिंल' नाहरगासिनो बिफाखौनो माला फैगोन जादोंदां सना इसा सना आं आदै नाखौ माला आदै होननानै बुंनो रोंगोन हो इसा सना र' आं देरग्रोनि आदै होन मामा सना आदैखौ र' आं देरग्रोनि दै होनना बुं सोरांस्रि आं नोंजों फंसे गोनां बाथ्रा रायलायनांगौ दङमोन गोबाव दिननिफ्रायनो बे बाथ्राखौ आं नोंजों रायलायनानै लानो सानबाय थादोंमोन मा अलंबारा सोरांस्रिजों गोबाव समनिफ्रायनो खोथा रायलायनो सानबाय थादों मा बाथ्रा जाथावगौ बेलाय आं गाज्रि समावसो सफैफ्लांबाय नामा अलंबारनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावफोरा सैथो ना आंसो गुबुन खोनाबाय बिसोर सानैनि गेजेरावलाय मा बाथ्रा थाथावगौ एसेबां बिदि गोबाव समनिफ्राय बुंनो सानलायनानै दोननाय बाथ्रा आं जेखौ मेगनजों नुदों खोमाजों जेखौ खोनादों जानांगौ बिसोर सानैया सासे जानो नागिरदों आंलाय मानोथो खोनासंनानै मानोथो गावखौनो दुखु होनानै लानो ना मामा आंनि मामा सना हा माथो खोथा बुंनो सानदों बुंना बाथ्रायाथ' बेनो जाबाय फिसा सासे मोनलायबाय नोङो सोमोन्दोआवथ' नोंसोरखौ आङो आदा बाजिसो जायो अब्लाबो आं नोंसोरखौ नाम खारिबाय थायो एसे गावखौनो हामा नांबाय थादों बेफोर बाथ्राखौनो नोंसोर जि गोसो बेखौनो लिरनो हागोन जोंहा जेबो आपत्ति गैया मामा आंनि मामा सना मामा नों गाज्रि मोनाब्ला आं नोंखौ दिनैनिफ्राय बाजै होननानै लिंनोसै दे आरो देरहाखौबो आदा बाजै होननानै लिंनोसै अलंबार जोंखौ नों आदा आरो बाजै होननानै लिङोब्ला आं जोबोद खुसि मोनगोन
दाथ' नै फिसाजोआबो देरबोबाय फिसाजोआ जेबो मिथियै समावनो बुजियै समावनो जों सोमोन्दो लिंलायनायानो मोजां जागोन जाहाथे जोंनि फिसायाबो सोमोन्दो लिंनो गोरों जालाङो नंगौ ओइ बाजै अलंबार जोबोद गोदै खोनादों खनसे बुंबावलाय बाजै अलंबार आं जोबोद गोजोननाय मोनदों औ दे बाजै थाथ'दो दे आं एसे बाहेरायाव ओंखारलांनि खोनासंलाय अलंबार लामायाव बहाबाफोर नों दाखौ लोगो मोनोबा थोनहर दे जागोन दे बाजै सना थाथ'दै बेसेराया माबा साननानै दिनैनिफ्राय बाजै लिंनो सानखो मामा हनै मारै फैदों जोमै जोमै बिमा फिसाजों सानैखौ नुवाखैसो ना माथो नुनानैबो नुयै बायदि थांबाय माथो नै नोंनि बियादै फिसाया जिरायनो हाबाय खनसेथ' रायदावलांना बियादै फिसाखौ मेगनजों नुनानैबो नुयै बायदि मानो खालामनो नागिरो औ मेगन थानानैबो गैयै बायदि जाबाय आङो नुनानैबो नुयै बायदि थानो गोनां जानांबाय आङो नोंसोरनि थाखायनो मा मेगन दं आंनि मेगन थाइनाया खानि जायाखै खोमा दं आंनि खोमा फारनाया दिंगि जायाखै दहायनिफ्राय अलंबारजों नोंजों बेयाव मा सिरि सिरि बेसेबां गोबावनि खोथा दंखोमायो नोंसोर रायलायनो नुनानैबो नुयै बायदि खोनानानैबो खोनायै बायदि धर्ज'जोंसो दंबाय थायो आङो हाला आङो धर्ज' थानो हाब्बाब मा बुंनो सानखो नोंलाय जों मा रायलायखो मा बेसेबां गोबावनि खोथा थालायनो गोनां जाखो जोंहालाय मा बुजिया हमदां हायै बाथ्रा बुंखो नोंलाय दिनै आरोबाव गोदाननोलाय बिदिब्ला नोङो जोंखौ सानफ्रोमबो सिआइडि होबाय थायो नामा मा रायलायो मा खालामलायो होननानैहाय सिआइडि होलायनो गोनां गैया सिखाव मानसिया हमजाखायो दिनैल' नङा मा समनिफ्रायनो नायगासिनो आं नोंसोरनि लेलेमाइ गेलेनायफोरखौहाय नों बेबायदि आंनि हुवाखौहाय सिथाब खालामबाय थानायखायनोथ' आंनि हुवाया आंनि फारसे अननाय गैयै जालांबाय जोमै सालेखौ हारा गैया होननानै फिदिंलाबायबानो जायो होननानै दासान सानै हयै बुं मा सानबावनांगौ आङो मा सानबावनांगौ देखा एसे सिगाङावसो नोंसोर सानैनि रायलायनायखौनो नुखाबाय आङो खोनाजोबखाबाय आङो आरो मा सानबावनो गोनां दङ आंनि हौवाजों बेबायदि लाइन मारिबाय थानो लुबैनानैथ' नोङो गावनि हौवाखौ बाहेरायाव दोनहरदों गावनि हौवाखौ नोङो न'आव थानो होला सानसे नोंनि हौवाया बाहेरायाव थाहैनोसै हौवा थाबा आंनि हौवाजों लाइन मारिनो मोननाय नङादि बेनिखायनो गावनि हौवाखौ होखारनानै आंनि हौवाजों नों लाइन मारिनो नागिरबाय थायो हे दहाय फिसा सासे मोनलायबाय आंखौ मानो बिदि संनो सानखो नोङो आंखौ मानो बिदि गाज्रि नोजोरजों नुखो नोङो जोमै नों जेफोरखौ बुंदों बेफोर गासैबो गोरोन्थिसो नंखायखौसो खोनाबाय नोङो नंखायखौसो नुबाय नोङो सैथोखौ नुनो रोङा माब्लाबाबो आंखौ नों गोरोन्थि सानदोंब्लाबो नों अलंबारखौ बिदि गोरोन्थि दासान अलंबारा बेबायदि गाज्रि आखुनि मानसि नङा नों जेफोरबायदि सानदों बेफोरबायदि जोंनि गेजेराव मोनसेबो सोमजियाखै आरो सोमजिनायबो नङा मिथिखागौ आङो आंनि हौवाया बिदि नङा होननानै नोंसो गाज्रि आंनो गाज्रि नाथाय आं बेलेग खेत्रआव गाज्रि जानो हागौ नाथाय आं नोंनि हौवाजों गाज्रि नङा बास जाबाय बास नों जे बुंनांगौ नों बुंजोबखाबाय आरो आंनि फिसाजोआ देरबोबाय आंनि फिसाजोनि खोमायावनो बेफोरखौ मुंबो दासोसै प्लिज नों थांबाय बेनिफ्राय सि लाजिनाय मोनबाय आं गावखौनो हेलौ मा सोर माब्रै बिदि जाखो आपा मा जादों ओइ मा जादों माब्रै बिदि अकस्मात जाखो आपा माने आमाया माबाफोर जादों आपा मानो नागारनानै थांखो सोरांस्रि आफाया गैलानो मा आमाया गैला मा होनखो नोङो आमाया मा जानानै मा जाखो सोरांस्रि गोख्रै हस्पिटालाव थां आफानि सेराव आंखौ लांगोखो आमाय मानो आंखौ गारनानै थांखो नोङो मा जानानै मा अकस्मात बिदि जाखो नोङो आमाय ना नोङो आंनि फिसाखौ नायस्रांनो थाखायल' थांनानै दङमोन नामा आमाय aku mana karena nih tante Pipa Pipa ang
सोरखौ नायनानै गोजोनबावनो सोरजों रायलायबावनो सोरजों जाफाबावनो आङो सोरजों थाफाबावनो बिफा आंखौ मानो गारनानै थांखो नोङो ओइ बिफा ओइ नों थैयाखै नों थैनो हाया माब्लाबाबो आंखौ गारनानै थैनो हाया नोङो बिफा राव होलाय राव हो नायलाय आंखौ खनसे नाय आंजों खनसे रायदावलाय बिफा मानो रायदावा आंजों बिफा मानो गारनानै थांखो नोङो आंखौ बिफा गावनि असे फिसाजोनि फिसौ नुलाङासै नोङो बिफा आफा आमाय नोंबो आंखौ गारनानै थांबाय आमाय उन्दै समावनो आइ आफायाबो आंखौ नागारनानै थांबाय दा आंनि आंगो जानानै नोंल' दङमोन आमाय नोंबो आंखौ मानो गारनानै थांखो मा आंनि खाफालाव बेनो लिरनाय नामा गासैबो आंगोफोरानो गोमाजोबस्रांनाय आंगो गोमाजानाय उन्दै समावनो आइ आफाना नागारनानै थांबाय आंगो जानानै नोंल' दङमोन नोंबो दायो मानो आंखौ गारनानै थांखो आमाय सोर दंबावो आंहा आंगो नों जानानै दङमोन आंनि आंगो आमाय खबरदार गाबनो मोना नोङो नोंनि थाखायनो दिनै आंनि फिसाया थैनो गोनां जाबाय मा दाय नुदोंमोन नोङो आंखौ सिखाव आंनि फिसाजोखौ सिखाव होननानै नोंहा मा फोरमान दङमोन आंनि हौवानि सिगाङाव जोंखौ नोङो मिसा खोथा लागायना हरनानै नोङो दिनै गावनि बिमायखौ बुथारनानै लाबाय आंनि फिसाखौ नोङो बुथारनानै होबाय मिथिखागौ आंनि फिसाया बेमार दङ होननानै अब्लाबो नोङो मानो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंहरनांगौ नोङो नोंनि थाखायनो दिनै थैबाय मा होनदों एक्टिं जाफादों नामा नोङो बिदिब्ला आंनि आफाखौ बुथारग्राया नोंसो औ फिसा औ बेनो फनाव बायदिसिना खोथा लागायना हरनानै आंनि फिसाखौ दिनै बियो बिदि अबस्था खालामबाय बेनो सारांस्रि आं बुंदों नों मानसिया सुनिखायनो नोङो नोम्मा नोम्फाखौबो बुथारना लाबाय आरो बे समाव नोङो आंनि आफाखौबो बुथारबाय आंनि आफाखौ जाखाबाय आं बुंदों दानो बे रुमनिफ्राय ओंखारलां नोङो आफानि गोथै समाव जोंखौ सान्थि गाबनो हो नङा बिदि दाबुं मानो बिदि बुंदों आं आमायखौ गारनानै बोरै थांनो आं बुंदों नों दानो बेनिफ्राय ओंखारलांदो नों दानो थांदो नोंनि बिमाय नङा बियो नोंनि बिमायमोनबा नोङो नोंनि नोम्मायखौ बुथारना लानाय नङामोन नोंनि थैनायनि समावबो आं नोंखौ बिदाय होनो मोनला नामा आमाय आंखौ निमाहा होदो आमाय आंखौ निमाहा होदो आंखौ दिनै मानो मानसिफोरा आंनि सायाव दायनिगिरि नुखो आं मानो गावनि बिमायखौ बुथारनानै लानो सोर मिथिगौ आंनि आमाया बिदि जागोन होननानै आयै नोंसोर थैनानै थांबाय नोंसोर थैनानै थांनायाबो आंनि दायनिगिरि नामा आं सुनि नामा आंनि थाखाय नोंसोरो थैबाय आयै आफा नोंसोर बबेयाव दंहैयो सानफ्रोमबो मानो आङो बे फंसे बाथ्राखौ नेवसिजाबाय थायो बुंखांजाबाय थायो आयै आफा नोंसोर आंखौ जोनोम होनानै नोंसोर मानो थांखो आंखौ संसाराव मानो मावरिया आलायाथानि खालामनानै गालांखो बेसेबां बुंजाबावनो सोर साबेसेजों बुंजाबावनो आङो मावरिया सुनि बेफोरबायदि शब्दआ आंहा हजमानो जाथारा आं एसेबां गाज्रिब्ला इसोर नों आंखौ मानो बुथाराखै मानो मोजां मानसिखौसो लाङो नोङो दाय गैयि मानसिफोरखौसो मानो लाङो नोङो आं गाज्रि मानसिखौ मानो लाङा नोङो आंखौनो लांदो आं संसाराव थांनानै थानाया गुबुननि थाखाय खस्थ' जादोंब्ला आंखौनो लांदो नोङो इसोर थांनानै थाब्लाबो गोजोन गैया आंहा बेफोरबायदि बाथ्राखौ आं बुंजाबाय थानो हाला नासयजाबाय थानो हाला
दिनै आंनि आंगो जानानै नायल' जाल' आंनि थैनि सासेल' आंनि बिमाय दंबावोमोन दिनै बेबो नागारनानै थांबाय आमाय आइयाथ' नोंनो प्रमिस होदोंमोन ना आं थैजासिम नों आंखौ नायनांगौ होननानै आइनि प्रमिस होनायखौ नों मानो लाखियासै मानो नों आंखौ गारनानै थांखो आमाय नों थांबाय नाथाय नोंनि बिथायनि समाव आं नोंखौ नोंनि मोदोमाव बिबार बारसेबो गारनो मोनासै जिउआव दसे सुखु गोजोन फैयोब्लाबो सुखु गोजोनखौ बबेनिबा बारहुंखाया सिबलानानै लानानै थाङो दुखु समावबो रावबो आंनि मेगननि मोदैखौ हुगारनो रांगो गैला रावबो गैला आंगो गैला आंनि थैनि सोमोन्दो रावबो गैला नायल' जाल' आंहा आंनि थैनि सासेल' फिसा दङसै इसा मामा इसा थांगासिनो नोंनि सेराव मामा नोंखौ गारनानै आं दिनै मामा फैगासिनो नोंनि सेराव नोंल'सै आंनि थैनि जिउ आंनि थैनि सासे खानि मानसिनि जिउआसो गोजोनसिनबावदां नाथाय आं मेगन थाइनै गुनु जानानैबो आंनि संसारा खोमसि बुहुम बे बुहुमा आंनि थाखाय खोमसि